गोजोननाय मोननायखौथ' बुंख'नो हाया मानो होनोबा नेपालनि बर'फोरा जोंनि रावजों एसे एनै गोरोबबाबो जों गावजों गाव बर' होननानै सिनायथि लालायदोंबाबो सोमोन्दो दंबाबो माने दस्रा हादोराव माने गुबुन हादोराव जे आं फैनो मोनदों बाहायसो फैनानै आं दा नेपाल हादोराव फैनानै जे बैसागु जाफैनो मोनदों बेनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों आरोखि बेहाय फैनानै नोंथाङा नेपाल रायजोनि सेंग्रा सिख्लाफोरखौ बा रायजो राजाफोरखौ मा बुंनो सानो आङो मा बुंगोन जिहेतु संलायलायखाबाय बर'जों बर' सोमोन्दोआ जेब्लायबो जोंनि भारतजों नेपाल हादोरनि बर'फोरजों जोंनि इण्डियानि बर'फोरजों जेब्लायबो गोरोबलायनानै थानांगौ सोमोन्दो लाखिलायनांगौ जोंनि हारिमुफोरखौ जों बेबायदिनो आदान प्रदान मा होनो बेखौ सोलाय सोल' खालामनांगौ बा मिलायलायनानै थानांगौ आरो जेब्लायबो होमबासो जों बुहुमाव आरोबाव गोसारबावनो हागोन आरो जोंनि हारिमुखौ दिन्थिलांबावनो हागोन जों जोंनि हारिनि गोबां आरो गुबुन हारिनि गोबां देंखोगिरि हिसाबै एबा खनगिरि हिसाबै नोंथाङा जे इसिबां जे गोहोम खोख्लैलांबाय बेनि थाखाय रायजो राजानि सायाव माबाफोर फोरमायगोन नामा आङो जिहेतु आं गावखौ आर्टिस्ट होननानै बुङा आर्टिस्टआ बिनि आर्टिस्टनि ना आलादा आं सासे रोजाबगिरि हिसाबै आं गासिबो मेथाइ बा जायखिजाया रावावनो आं मेथाइफोरखौ रोजाबनो नाजायो आरोखि आरो नेपालि मेथाइफ्राथ' एक्सुवेलि जोंनि माबाजों बर' थुनजों एसे गोरोबनायबो दं आरोखि दामनाय देनाय माजोंबा मा होनो इन्सट्रुमेन्टजों एसे गोरोबनायाथ' दङ बेनिखायनो आङो नेपालि मेथाइखौबो एसे सोलोंनानै लादों मोजांबो मोनो आरो बेबायदिनो गुबुन गुबुन मेथाइफोरखौबो आं बिदिनो सोलोंनानै रोजाबनो नाजायो आरोखि